दिनैहाय हाग्रामा ब्रिजनि आइ रिभार फेस्टिभेलाव दंफैयो आङो। दिनैनिफ्राय अपेनिं जाबाय। एसे बेरायलाबायनोसै आरो नैबेयावहाय फुराना हेलिपेड दंमोन। दा देग्लायनि बोसोरावबा फैगोन ना फैया, फैगोन बायदि होननानैबो खोनायो माथो। ओमफ्राय नै ओरैहाय जादों जाहैबाय, दिनैहाय बेखौहाय अपेनिं खालामबाय। ओमफ्राय आं एसे देखायनोसै जायगायाव थांनानैहाय। गोबांथार दङ ओइथिंजाय, हनै नागोरथोला दं, बायदिसिना दं। ओमफ्राय इन्जुराव मटर साइकेल सालायग्रा मद खुवा होनो ना मा होनो। ओमफ्राय गोबांथार नानानथा रोखोमनि दं। आरो दा ब्रिज गोजौनिफ्राय गाहायाव फैबाय आं। गारिफ्रा नैबेयाव पार्किं होदों। ओमफ्राय दा आं सिङाव हाबलांनि। नैबेयावहाय एन्ट्रि जायो आरो बेबायदि नै ओरैहाय आं सिङाव हाबलांनि दै। मेइन गेटखौ बेबायदि बानायदों नै, आइ रिभार फेस्टिभेल बेबायदि आरोखि गेटआ। आं सिङाव हाबलांनि, माबायदि माबायदि डेक'रेसन खालामदों नोंथांमोना नायलांनो हागोन आरो ओमफ्राय नायनानै नोंथांमोना बेरायफैनो गोसोबा बेरायफैनो हागोन, बे नोंथांमोननि मार्जि। सेलफि जन, सेलफि पइन्ट बिदि आरो ट्रेन फिसा नै गाखोनानै बेरायहोग्रा, न'खर फेमिलि आराम बेरायनो हायो। माने दिनै अपेनिं नालाय फैला जेनबाय आरो मानसिफ्रा। हाब, बे लटारिसो हनै, बेसेबांबा गिदिर जिसिबि, दामफार बायदिसिना दंजोबो आरोना। आंलाय मा बुस्थुसो नुदों, नैबे फुरा बेसेबांबा गिदिर लटारिसो आरो लटारि टिकेटसो फानदों दा हनै। माबा दामफार दुमफार नुलायबाय आं हनै। प्राइस जिसिबि दं, थार गारि दं। थोद, सोरनि सोरनि खाफालाव लिरदोंलै बिसोरखौलाय। ओमफ्राय नै ओरैहाय सेलफि पइन्ट जाहैबाय। बा लाफैजेनबाय नै, हाब नुबाय दा नै लानायफ्रा नै। अ बिदि बानायदों नै, लाफैजेनबाय। ओमफ्राय आं एसे ओरैजों थाङो। नैयावहाय हर्स राइड दं आरो माने गरायजोंहाय गिदिङो मोनो। नैबेयावहाय मोनसे सेलफि जइन खालामनानै दोनदों आरो सेलफि जन। ओमफ्राय सिङाव फट' दङ, जोंनि मुंदांखा सिंगार जुबिन दा नै बेयावहाय दङ आरो ओमफ्राय बिबार बावनो हागोन दा बिदि आरोखि। नैबे न' लाइन लाइन नुनाया बे गासैबो रेस्टुरेन्टफोर जाहैबाय। बेयावहाय जानाय लोंनाय फुरा फारसेनिफ्रायनो बेबायदिनो अमा हांनाय, दाउ हांनाय, फारौ हांनाय फारसेनिफ्राय मोनजाजोबगोन आरो नै नायदो नै नैबेयावबो दैजिरि एकदमबारे हांगासिनो दं। नै मा मा दं आइटेमफ्रा नै नुबाय नै, जानो गोसो फारसेनिफ्राय मोनजाजोबगोन। ना हांनायबो फैबावगोन र'। ना हांनायबो दंबावोसो ने? औ, ना हांनाय, दाउ फिसाबो दं। गाबोननिफ्राय स्टार्ट खालामगोन माने फुङावनो। आदसा, दिनैसो अपेनिं जाबाय नालाय। औ, माने दाउआ गोथां गोथां दंखायो, बिदिनो आधा केजि जानाय, फवा जानाय, बेफोर खनसे मासेनो। ओमफ्राय ना दङ। औ, ओमफ्राय हेलिकप्टारबो फैगोन नामा? गैला, केन्सेल जाबाय बियो। अ, केन्सेल जाबाय ने? औ। अ, आচ্ছা आচ্ছা। दा मोनानि कालसार प्रग्रामा? कालसार प्रग्रामा? आर्टिस्टफ्रा ओरैनो? आर्टिस्टफ्राथ' आं बारा आइडिया गैया। अ आচ্ছা, मिथिथ'वाखै ने, माने डिटेल्स मिथिथ'वाखै। दा नैबेयावहाय फैनानै जाफैनो हागोन आरो हनै ओरैबो दङ। जोंनिया बेनार सिथाबथ'वाखै। अ। अनला दाउ। जागोन। लादो। औ, नै ओरैहायबो फुरा हटेल हटेल। नै दैजिरि मा मा मोनजायो नोंसिनिहा? जोंनाव साम' दं, अमा दं, मैसो दं। फारसेनिफ्रायनो मा जानो गोसो एभेलेबेल। लकेल माइ दं। औ, साम' थाम' मोनजाजोबगोन आरो हांनाय। ओरैहाय एसे देखायबावनोसै आं, बरिया बरिया दंथारोलै। नै मा जानो गोसो नै होस बेफोरो नुबाय दा नै। फैदो आरो जाफैदो हाग्रामा ब्रिजनि आइ रिभार फेस्टिभेलावहाय। नै मा जानो गोसो नै टटेल मोनजाजोबगोन। नै दंजोबो दा गासिबो। अ सब আছে ন এইটো? অ, এইটো কি বস্তু? চিকেন। अ फुरा नैबे गासैबो बे सिस्टेम गोजा आरो नैबे मा जानो गोसो बे टटेल बिदि मोनजाजोबगोन आरो नैबेजोंहाय। आं एसे गुबुनजों देखायहैनोसैलाय। ओमफ्राय नै कालसार प्रग्राम जानो थाखाय फुरा रेडि जाजोब्बाय। नै साउन्ड सिस्टेमा फुरा बेयावहाय रेडि खालामजोबखाबाय। नै मिक्सार टिक्सार। बे प्रग्रामा खयथानिफ्राय होनदों? पासता। अ, ओमफ्राय ओरैनो आर्टिस्टफोर दं नामा बेवहाय? दिनैथ' आर्टिस्ट गैया। आर्टिस्ट गैया। मोसानाय दङ। मोसानाय दं। ओमफ्राय बडि बिल्डिं दं आरो। अ आच्चा आच्चा अ लकेल आर्टिस्टफ्रा बेवहाय पार्टिसिपेट खालामनो हागोन ने? हायो। औ, दा निस्सय खोनाबाय, माने लकेल आर्टिस्टफ्रानो बेवहाय चान्स मोनगोन आरो बयबो पार्टिसिपेट खालामफैनो हागोन। डान्स पारफरमेन्स एबा गोबांथार कमेडियानफोर डाइलगफोरबो होफैनो हागोन आरो दा बयनिबो थाखाय सुबिदा बियो। माने आर्टिस्टफोर थायोब्लाथ' जों लकेलफ्रा चान्स मोना नालाय, दा मोजाङानो जादों। दा बयबो बेवहाय पार्टिसिपेट खालामफैनो हागोन आरोखि दा 5थानिफ्राय ने। औ, ओरैनो बे फेस्टिभेला सानबेसे थागोन जेनेबा? 12 दिननि थाखाय ने? दिनैनिफ्राय 7सिम जानुवारि। अ 7 थारिख जानुवारिसिम। होमब्ला निस्सय मिथिबाय, बयबो फैनानै नायफैनो हागोन। नैबेनो आरो आं एसे देखायलांबावनि मा दं मा गैया। होद, नैबे बुस्थुआ मोजांलै, नै न'आव लांनानै दोनहैनो बिराद मोजां मोजां दंफांनि डेक'रेसन। नै बेयावहायबो गारि बुंजासे दङ नै। अ बा अ কিমান বস্তু ইলা बुस्थु अ बिराद मोजां मोजां नै न'आवहाय दोननो मोजां डेक'रेसन खालामनायनि। आं एसे मा दं मा गैया देखायनि दै। नैबे एक्सप' जाहैबाय, नै एक्सप' सिङाव मा दं मा गैया एसे देखायनि। नैबे सिङाव हाबनानै नानानथा रोखोमनि नोंथांमोना शपिं खालामनो हागोन आरो एक्सप' फुरा मा गोसो बायनो हागोन। बेयावहाय मा बायनो गोसो एभेलेबेल दं आरो नैबेयावहाय शपिं खालामनो हागोन। ओरै बिनानावमोना मोसागोन खोमा, मोसागोन नोंसोर नानि? दे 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 दे, माने बिसोर रेडि जानानै फैखाबाय आरोखि। दा माने कालसार प्रग्रामाव डान्स पारफरमेन्स खालामगोन आरो बिसोरो दा बेफोरबायदि आरो। ओमफ्राय नै बिजोंसोहाय ब्रेक डेन्सनो मा होनो नागोरथोला फारसेनिफ्रा दङ आरो। नै गस्ला खटफ्रा माफ्रा बायनोब्ला नै माने एसे खम जायो आरो हिनजावफोरनि थाखायहाय गानग्रा जोमग्रा ओरैहाय फुरा बिदिसै आरोखि। माने नागोरथोला दं मा दं हनै। बैफोरो मा बुस्थु? बेफोरो नावथां माथां ब्रेक डेन्स बायदिसिना बे सालु जासिगोन आरोखि दा मोनानिफ्राय। नै मटर साइकेल सालायग्रा, कार सालायग्रा, मद खुवा ना मा होनो। आरो बैथिंजायबो एक्सप' दं हनै। ओइ एक्सप'आनो मोननैसो दं खोमा, मोनथामसो दा बेबायदि आरोखि। दा ओरैहाय फुरा जायफोरा गाखोनो मोनाखै गाखोनायनो हागोन बेफोरखौ, बैफोरखौबो नुवाखैबा नायनायनो हागोन। ओमफ्राय नै बेफोरबायदि नागोरथोला सोर बोरैहाय गाखोफेरनो हायिफ्रा खिगु हासुगु जालायखायो। ओमफ्राय नैबे मा बुस्थु बियो नाव बायदि आरो नैबे ब्रेक डेन्स होनो ना मा होनो बेबायदि आरोखि। ओमफ्राय नै ओरैहाय मोनसे एक्सप' दंबावो आरो नै एथि दैजिं फेस्टिभेल भेनु। नै जोंनाबो मेदाम माबायदि जायगायालाय? मोजांखा दा, फैबाय थाखानायसै ना जोंना मेदामा। ओरैहाय नै ओमफ्राय नै ओरैहाय एसे मा मा दं मा मा गैया नायलांबावदो, एसे गोलावब्लाबो नायलांदो मा दं मा गैया आं एसे देखायनि। नै ओरै फुरा बाउन्डारि होजोब्बाय बिराद गिदिर। नै बेयावहाय माबा ए घुरानि खेलासो दङ नै बेयावहाय। बै नै दाउनि मानि सोरखि खेला नै ए बेजोंहाय बिदि आरोखि। जायफोरा एसे गारज्रावनो गोसो ओरैहाय गारज्रावलांनो हागोन आरोखि। सोरनिबा खाफालाव दुफुसबो मोनलांनोबो हागौ आरोखि 100 थाखा खालायनिनो। नै बे फुरा बेसेबांबा गिदिर नै घुरानि खेला। नै नै ओरैहाय होजेनबाय। नै मा मा दंलै बिनानाव नोंसिनिहा? अ आच्चा, नै फुरा नै आय' अमा बेदरबो दंलाय, एम्फौबो दं नै। अ आच्चा, आं र' भिडिअ बानायग्रोनि, दा मोनाफोरनिफ्राय जागोन बे। औ नै बे बिनानावनाव गेलेना फै, एसे लाब खालामथों ने। औ बयबो गेलेफै। औ मा नागोरथोला खाथियाव एसे खोलाथिंजा दैजिं फेस्टिभेल एक्सप' खाथियाव आरो। नै मादै नै बिराद मोजां मोजां दङ नै। ओइ थाथ' दे बिनानाव। नै ओरैहाय फुरा होस बे गासैबो खेला गोजा। नै मा जा गेलेनो साबुन खेला, थाव खेला है एभेलेबेल। नै बेफोरो बेसेबांबा गिदिर, आंलाय फिसासो सानदोंमोन। होद बरिया बरिया। नै हांसोबो दं माथो, गोगोम गोगोम नै हांसोफ्रा। खेला होसिगोन बजायखानाय हांसोआ बिदि आरोखि। ओरैहायबो नै थाव गोथांफ्रा बोसोरनैखायनि गेलेना लानो हागोन ने, थाव गोथां ने फुरानो। नै ओरैहाय ओमफ्राय आं बेलेग जायगाजों नायनोसैलाय मा दं मा गैया। नुबाय लोगोफोर, बोरमा खासिनिबो दं नै खेलाया। आइ एभेलेबेल मानि गेलेनोलै फैनै हौस नै खुसियानो ना सलनो थोद नै बा दंजोबो।